हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबो दे सनाफोर। ओमफ्राय मादैया नै दाउ ब्रयलार लाबोदों, बिखा मोदोम आमाय थुखुल लागायनानै लाबोदों आङो दाउखौ। ओमफ्राय दाउ बेदरखौ मोनानिसो नालाय मोनायाव जागोन, ओमफ्राय गाबोन फुङावहाय भिडिअखौ हगारना होनोसै। रुनानै लाबाय दे सनाफोर दाउ बेदरखौ आङो। नै जाबाय आंना बेदर फुदुंनाया रुलायजासे। बिमा फिसा साथामजों मेरलासो थाखानियानो जोंहा। बेखौनो ग्रेभि संनानै बेजोंनो जानोसै आं, ओंख्रि संनानै जाला। सामब्राम हरनायखौ भिडिअ जादों, ओमफ्राय भिडिअखौनो अन खालामाखै। खर'फ्रानो थिग गैलाहाय मादैना, खर'फ्रानो थिग गैला। आरो नै मस्ला मस्लि बानलु देनाय आखाइजोंसो एरनना होयो आंना बाराखौबा। खामला लाजोब्बाय नै मादैना ओंख्रिफ्रा, खामलालाबायसै। मोनानिसो दे ओंख्रि ओंखाम संनाय सागोना लोगोफोर। बे केमेराया कालार नुला होननानै कालारखौनो नुखाला नै, गोसोम गोफा सायखिया बायखिया बोरमा खि बायदिसो नुबाय सोमब्रोदोनो। एवनाया जासाबबायमोनहाय लोगोफोर, ओमफ्राय दै एसे होस्रोनानै एसे मस्ला मस्लि मोननायनि। नै लोगोफोर, आंहा फेसबुकआव रिल्स बानायदोंमोनहाय। रिल्स बानायनायाव नै बेदरा खामगुलायबाय, बिदिजोंलाय मा जाबावनोसै। ओमफ्राय सामब्राम बिलाइ दुन्दिया एसे दंमोन, बेखौ एसे होबाय आं। बिदिनो ग्रेभि जानोसै गोथावनो माखानो। लुबैनो नाङा दे सनाफोर मादैनि ओंख्रिखौ। हेल' रायजोफोर, रायजो खानाफोरसो होनोमोन नामा गोदो? हेल' रायजो खानाफोर होनोमोन जोङो उन्दैयाव। रायजो खानासो होननाय खोनायोमोन आं मानसिफोर होननायखौ। ओमफ्राय हेल' रायजो खानाफोर होनो। ओमफ्राय रायजोआ खाना जायो नामा? नै लोगोफोर, गुदुं गुदुं बानलु थाइनै लाबाय, सामब्राम लाबाय, जेबो गैया। ओरैबायदि ओंखाम हैखाबाय। ओमफ्राय बेदरजोंनो जानोसै आं, बेदरजोंनो संख्रि नांहां नाङाहां। बेदर ग्रेभिजोंनो जानोसै आमाय थुखुल। गुबुनफ्राथ' हारसाफ्राथ' बिदिसो जायो, ओंख्रिबो जाया, बेदरबा बेदरल', नाबा नाल'। ओमफ्राय आंबो दिनै बेदरजोंनो ओंखामखौ सिथाब्रुं माइब्रा एसे होलायलायदों दै, बिदि जानो होननानै आङो। सामफ्रामबो माथो ओंख्रि जाबाय थानो, बेदर ग्रेभिजों गोथाव जासै। बिखा दैजों मन'नोसै। ओंखामाबो सिथाब्रुं बिराद गोथाव जादों।
दैयाबो गुदुं जि गोथाव आमाय थुखोल मोनाबाबो जाबाय दे बेदरखौ दिनै गाबोन सोरांबानो आरो अमा मोनजालायगोन आंनि सासे लोगोआ अमा दिसि सिथारनो नागिरदों बेखौ लायगोन सेरसे हांनानै जानो फिसाजोआ फैनायनिफ्राय मोनजायाखैना अमा सेरसे लायनोसै दमासिनि कन्टेक्ट खालामहरखाबाय जानांगौहाय जानानैसो मानसि फैबा मोनजा बानलु गोसा खोमसैयानो मा मैगंजों संनो मोनायाव आं बांसिन ओंख्रि जानो बायो फाजा फुजाजों गोथाव मोनो जोंहा आदैयासो बिराद ओंख्रि जायो ओंख्रि नङाबानो जायाबो जों आदै गैयिनिफ्रायनो जोङो फाजा गोरान जागासिनो बिमा फिसा इस माबार बिथाबा ओंख्रि खालि बिदैल' नांगौ बेनो बाजाराव बानलुखौनो बावबोदों आं दङ बानलुआ ओमफ्राय रन्जा जानो साइस जाया माबाय जानायसो एसे रानजोब्बा जाबाय आं एकदम फ्रेस आं अरबा ख्राम ख्राम होयो madwiya आंना एलार्जि दं मोखां मा होनो बिदिनो खानाय फैबा खानायजों फैबानो मानो मासि गोथावब्रा आदैया ओमफ्राय लोगोफोर नैबेखौ जानो हाला आङो जा बुरजा जाबावबायसो जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर